खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 23 आगस्त शुक्रबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मोसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। माबा मोनसे जाहोननि थाखाय आंगोआ नागारना थांनो हागौ। गोबां दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। बृष राशि। नखराव फिसा मोननांगौ दंब्ला फिसा मोननायनि आसा दं। रंजा खुसिजोंनो साना बारलांगोन। मिथुन राशि। गोजान लामा दावबायनांनो हागौ। नुफेरै जायगाखौ नुनो मोनगोन। कर्कट राशि। फिसा खोथानि थाखायनो बिसि फिसायनि गेजेराव नांलायलायनो हागौ। नखर संसाराव सुख गैयै जागोन। सिंह राशि। गावनि गोरोन्थियावनो माबा मोनसे मुवा खहा जानो हागौ। सानै हयै हाबा मावनाया गाहाम। कन्या राशि। गावनि आंगोनि सायाव अनखांनाय फैगोन। सुखु गोजोनैनो साना बारलांगोन। तुला राशि। दिनै नोंथाङा गावनि अहंखारजोंनो सोलिगोन। रावनिबो खोथा बाथ्रा खोनासंनाय नङा। वृश्चिक राशि। मावनो लानाय थांखियाव फैमाल जानो हागौ। गोसोआ असान्थि जाबाय थागोन। धनु राशि। नखराव रांखावरिया जोबस्रांनो हागौ। उन दाहाजोंनो साना बारलांगोन। मकर राशि। माबा मोनसे हाबा मावनायाव सोरनिबा थुलुंगानाय मोनगोन। गोसोआव गोदान मिजिं सोमजिगोन। कुम्भ राशि। माबा मोनसे बाथ्रानि थाखायनो सोरजोंबा फान्दाय जानो हागौ। गुबुननि गाज्रि नोजोराव गोग्लैगोन। मीन राशि। रांखावरि आरजिना लानो हागोन। बेफार फालांगि बायदियाव मुलाम्फा गोनां जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय। नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं, अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं, अब्ला नोंथाङा रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै 1 नं बामोनपारा दरंआव थानाय रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।